बर' मिडियामाव मास्टार एपइन्टमेन्ट होनो थाखाय जानाखि क्राइटेरिया बा कन्डिशन होदोंमोन बेहाय बर' मिडियामाव गोबां हिन्दी मिडियाम डिग्री थानाय जायफ्रा हिन्दी मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बेखौ बर' मिडियामाव सोसननाय बेबायदि बुहुत मास्टार साख्रि होनाय एपइन्टमेन्ट जों नुदों बेनि गासिबो प्रमान थैथ'आ जोंनाव दंजोबो साफा जों आसि दिन्थिनानै होजोबनो हायो। बतझ'रायाव मोनसे आशीर्बाद रेलि ब्लेसिं रेलि बेखौ लानाय जायो आरो बेवहाय हाजार रायजो राजाफ्रा बतझ'रा ओनसोलनि बयबो बाहागो लादों आरो BPF दोलोनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना आशीर्बाद बोर सारस्रिदों जाहाथे फैगौ जानो गोनां बिसायख'थियाव BPF दोलोनि बिजाथिया मोजाङै मोजां देरहालाङो आरो जोंबो बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों खारन रायजो राजाफ्रा जोबोद उत्साहयै गोसो गुदुङै दिनै बयबो सान्दुं गोसाब्लाबो गाजा गोमजायै ओंखारबोदों आरो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायाव सापर्ट होफैदों बेनि थाखाय जोङो बतझ'रा बासि रायजो राजाफोरखौ जोंनि तरफनिफ्राय धन्यबाद बावहरदों। सार जेनाखि एपइन्टमेन्ट होनाय BTCआव दा BCDCनि एपइन्टमेन्ट होन बा मास्टारफोरनि ग्रेजुवेट टिचार PG टिचार LP ME टिचारनि एपइन्टमेन्ट बेवहाय जों गोबां बेले बेजे केलेंकारि जानाय बेखौ नुहरदों जोङो नुहरदों बेहाय BCDC लेभेलावबो जायफ्रा दानि सरकारजों जड़ित थानाय UPPLनि बा एबसु लाइननि कर्मी बेबायदि सोरबा EMनि जाथि खुरमा बंस फेभारिटिजम गावसिनि लाइननि मानसिखौ साख्रि होनाय नेपटिजम सोरबा EMनि लिडारनि जाथि बंसनि मानसिखौ नायनाय बेबायदि मानसिफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट नुनायखौ नुदों जोङो तथ्य सहकारे प्रमान होनो हायो बिथांमोननि जानाखि एपइन्टमेन्ट प्रसेस बिथांमोना बुंबाय थादोंमोन ट्रेन्सपारेन्सि जागोन बयखौबो खायसेबो थाखा लायालासिनो साख्रि होगोन होननाय खिन्थु जों नुदों दिनैनि दिनाव खुनु ट्रेन्सपारेन्सि गैया सोर बेसेबां मार्क्स मोन्दों काट अफ मोन्दों बेनिबो खुनु क्लियार गैया दाख्लै बावैसो जालांनाय ग्रेजुवेट टिचारनि जानाखि एपइन्टमेन्ट बेवहायबो एडभार्टाइजआव जानाखि होनाय बर' मिडियामाव मास्टार एपइन्टमेन्ट होनो थाखाय जानाखि क्राइटेरिया बा कन्डिशन होदोंमोन बेहाय बर' मिडियामाव गोबां हिन्दी मिडियाम डिग्री थानाय जायफ्रा हिन्दी मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बेखौ बर' मिडियामाव सोसननाय बेबायदि बुहुत मास्टार साख्रि होनाय एपइन्टमेन्ट जों नुदों बेनि गासिबो प्रमान थैथ'आ जोंनाव दंजोबो साफा जों आसि दिन्थिनानै होजोबनो हायो दा खिन्थु बुंनानै जेबो लाब गैया खारन बिथांमोननि सरकार बिथांमोननि दोलोआ दा सरकार सालायदों जेब्ला BPFआ सरकार दागोन बेखौ जोङो कमिसन बा कमिटि इनकुवारि बहायनानै नायबिजिरगोन आरो जायफ्रा इलिगेलि अन्याय भाबै जायफ्रा मेरिट बेसिसाव गावनि रोंगौथि बेसिसाव साख्रिखौ मोननांगौमोन बिसोरो दिनै बन्चित जादों मास्टार एपइन्टमेन्टआवनो होन BCDC सेक्रेटारि एपइन्टमेन्टआवनो होन बा जाखिनि साख्रि दा होदों बेवहाय बन्चित जानाय बिथांमोनखौ जों न्याय होनो थाखाय सरकार दाखांनायनि उनाव इनकुवारि कमिटि खालामनानै इलिगेलि एपइन्टमेन्ट मोननाय मानसिफोरखौ जोङो आयेनगत भाबै बेबस्था लागोन आरो जोङो जायफ्रा रोंगौथि गोनां साख्रि मोननांगोन बिथांमोनखौ जों न्याय होगोन आरो जों मिथिदों BCDC जानाखि दा एपइन्टमेन्ट होदों बाहायबो गोबां केलेंकारि जादों सोरबा गावनि न'नि जाथि खुरमा बंस फरेस्टनियावबो प्रमान दंजोबो जोंनाव साफा जों प्रमान होनो हायो एभिडेन्स तथ्य दं बे तथ्यखौ जोङो होनो हायो सरकारा जुदि चेलेन्ज खालामोबा जोङो बेखौ दा जों बुंबाबो लाब गैया हिसाबै जोङो सरकार फैखांनायनि उनाव बेखौ जों आयेनगत भाबै बेबस्था लागोन आरो बे BCDCनि सेक्रेटारिनि जानाखि एपइन्टमेन्ट होनाय बे पस्टआ दं नंगौ खिन्थु SIU स्टाफ इन्सपेक्सन इउनिट फाइनान्सियेल क्लियारेन्स गैया दा बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होबाबो बिथांमोनहा बेथन मोननाय नङा सेलारि मोननाय नङा बे प्रब्लेमाव मोनसे गोलैगोन खारन सरकारा गाबोन समफोर बायनो थांगासिनो दं कड अफ कन्डाक्ट डिक्लेयार होनाय लोगो लोगो दा जेब्ला गोदान सरकार जागोन जोंनि सरकार BPFनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जेब्ला BPFआ BTCआव सरकार दागोन बेफोरखौ गासिखौबो जोङो तदन्त खालामना नायजोबगोन आयेनगत भाबै बेबस्था लागोन प्रत्येकटु जिल्ला दा आशीर्बाद रेलिया जादों जोंनि BTCआव 10टा साब डिभिजन दं 10टा साब डिभिजनावबो 10टा डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबै आशीर्बाद रेलियाव बिराद मानसि ओंखारदों नोंथांमोनाबो मीडिया हिसाबै नुदों दाख्लै उदालगुरियावबो गसाइगाव क'क्राझार चिरां बाक्सा जेरावखि जाया मानो रायजो राजाफ्रा दिनै गोबां ज' लैहोर सशस्त्र भाबै ओंखारबोनानै जोंनि BPF दोलोखौ सापर्ट खालामदों आरो बेनो
फोरमायो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सेप्तेम्बराव जानो गोनाङाव बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाति भाषा धर्मनि रायजो राजाफ्रा BPF खौ भट होनानै देरहागोन फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिटिसिआव BPF नि सरकार दागोन आरो आगोलनि बायदि बिटिसि खौ मजबुत खालामफिननो थाखाय रायजो राजानि गांनाय उखैनाय समस्या अभाब अभिजोब सेंग्रा सिख्लाफोरनि समस्या बेफोरखौ समाधान खालामनो थाखाय BPF नि सरकारा बेबस्था लागोन खारन जों मिथिगौ जोंनि ओनसोलाव गोबां समस्या दं बड'लेण्ड इउनिभारसिटि होन बाहायबो समस्या दं इउनिभारसिटियाव केम्पास जानो गोनांमोन बेबो दासिमबो फुल फ्लेजेड गायसनजायाखै मैयासो लेटेस्ट CIT आव स्टुडेन्टफ्रा गोबां धरना होदों बाहाय जोङो मिथिगौ बाहाय CIT नि एडमिनिस्ट्रेसन दा फेकाल्टिफोरनि गेजेराव टिचारफोरनि गेजेराव गोबां केलेमेले जादों बेवहाय गोबां बायरानिफ्राय प्रफेसार एपइन्टमेन्ट लाबोदों दिनै CIT आव जेरावनाखि जोंनि बिटिसि ओनसोलनि बर'जों लोगोसे गुबुन जातिनि जायफ्रा इलिजिबल दै खथा थानाय मानसिफ्रा एसिस्टेन्ट प्रफेसार साख्रि मोननांगौमोन मोनाखै डाइरेक्टरा बायरानिफ्राय मानसि लाबोनानै बेयाव साख्रि सोसनगासिनो आरो जायफ्रा जोंनि मावखानाय बे एडमिनिस्ट्रेसनाव थानाय रेजिस्टार होन बा बाखि स्टाफफोरखौनो होन गोबां केलेमेले माबायाव खोख्लैनानै तदन्त खालामनानै अयथासार खालामनाय बेखिनि रिपर्टआ दङ दानि सरकारा जोंना बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा CIT नि जानाखि ससाइटिनि चेयारमेन जोंनि बर' मानसिजों लोगोसे बेयाव मावनाय साख्रि आवलाफोरखौ बासायनांगौआ बिथांनि दायित्वमोन बिथांमोना बेखौ हायाखै जों नुहुरदों बिथांमोना मोजाङै सालायनो हायाखै CIT खौ दिनै जायनि थाखाय बेवहाय बिराद केलेमेले जानानै स्टुडेन्टफ्रा मैया लाइट गोमोरनाय हस्टेलाव जानाय मोजां जायै मोनजायै बायदिनि थाखाय धरना होनो बायद' जादों जोङो खबर लागासिनो आप टु डेट दिनैबो खबर लागोन मैयाबो खबर लादों दा बेफोरो दुर्भाग्यजनक जोंनि बिटिसि सरकारा मोजाङै शिक्षा दिक्षानि खेथ्रआव स्कुल कलेज इउनिभारसिटिनि समस्याफोरखौ मोजाङै बोस्रांनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखु गोनां आरो छात्र संगठन हिसाबै जोङो सरकारखौ दागि खालामो प्रमद बर' बिथांखौ जाहाथे बेफोरखौ मोजाङै समाधान खालामनो थाखाय नोजोर होयो